खुलुमबाय लोगोफोर नै आंनि मुङा रत्ना बसुमतारी आंना दिनै इउटुब चेनेलाव फार्स्ट टाइम आरो दिनै आङो नै सबाय ओंख्रि संनो नागिरदों दाउ बेदरजों नै बियो दाउ बेदर ओमफ्राय नै बियो सामब्राम हाखाना लाखाबाय नै बिखौ मस्लाखौ उनना लाखाबाय जिरा बानलु हाइजें आरो सामब्राम गुफुर नै दा थावखौ होनोसै आं बनावनो संदों दै बनाव संनो मोजां मोनो जोंना गामि नालाय ओंखायनो बनाव सङो आरो थावखौ होनोसै अरा बांद्रायबाय दै एसे मोननांगौ नै दा बेदरखौ होनोसै दसे खोबहाबना होनोसै दा नै दा संख्रिजों हालदै होनोसै सबायावबो संख्रि होखादों नालाय ओंखायनो बारा होला एसेल' होनसै हालदैबो एसे होनोसै मस्लाखौ एसे होनोसै बेदर एवनायाव मोदोमबाय माथो मस्ला होनाया दसे खोबहाबबावनोसै जाबाय दा सबाय होनाय जाबाय सबायखौ होनोसै मोनजासे खोबना होनोसै दा मोनबाय ना मोनाखै मोनबाय माथो हाइजें बिलाइ होनोसै ना मोदोमनायनि हाइजें बिलाइ होबाय एसे एरना होनोसै मोदोमलायथारबाय माथो मोनबाय दे जाबाय मोनबाय जोंना सबाय ओंख्रिया खांनोसै सबाय ओंख्रिया मोनबाय एबार दोस्रेमजों ना फिथिख्रि संनोसै नै दोस्रेमा नै बिदि बिलाइया मानलानाय आरो नै बिदि मानलायो ओमफ्राय खाबाय नै सुना लाखाबाय नायाबो नै सामब्राम गोजा बानलु मस्ला बिदि होआ इयाव नाखौ एवग्रोना लानोसै दा नै सारायाव थाव होबाय नै नाखौ एवना लाग्रोनोसै ना फिथिख्रि नाया मोनबाय नै दा दोस्रेमखौ एवनोसै सामब्राम होनोसै बानलु थाइनै हास'ना होखादों दोस्रेमखौ होनोसै ना गिदिरबो होला आरो इयाव बानलु सामब्राम होखाबाय एरना होनोसै खेबसे संख्रि एसे होखानोसै खोबहाबना दोनसै दसे ओमफ्राय दै होनानै ना होबाथाय मोनजायो
होबाय दै सालायाव एसे होबावनि र' दैखौ नाखौ होनोसै नाखौ होसनखानोसै मोनखानाय नालाय नाया बारा गोबाव सङाबाबो जासिगोन कालारा जाखांबाय माथो खोबहाबना होनोसै ओमफ्राय गोदौबाथाय दसे थानानै जाबायबो मोनबाय दे दौस्रेमाबो खांनोसै ना नै सबाय ओंख्रियाबो मोनबाय जोंना ओमफ्राय दौस्रेमजों नायाबो मोनबाय ओमफ्राय दा रेडि खालामसै आरो ओंखामखौ नै ओंखामाबो जोंना रेडि जाखाबाय नै बियो दौस्रेमजों ना नै बियो सबायजों दाउ नै खुरखाबाय होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो लोगोफोरनाव शेयार खालामदो आंनि भिडिअआ दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों